लोगोफोर खुलुमबाय आंनि बड' एमबिएम नायगिरि नोंथांमोनखौ आं दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लाना फैदों जों गामियावनो मोसा ट्रेक्टर बेलथाय बावदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो माबानिफ्राय जागायनायनिफ्राय जोबजासिम देखायगोन आं एसे उनाव सफैदोंबाबो आं दा दङ नालाय बे जायगायाव दंफैयो ओमफ्राय नोंथांमोना नायदो दे होमबा आं देखायलांनो मोनासै दे होमबा लेट्स गो आसलथे मा जाम बोरै जामानायमोन बेलाय जानाया माने बिसोरो बे माबाया दुरफांनिफ्राय ना मानिफ्राय फैदों मिथिया आरोना रड बाला लाना फैदों लोंना फैदों दां निस्सय ओमफ्राय बे माबाया बोरै बेलथाय मोनखो बिदिनो बुरिया बिसोरनो बै जौगासारनायनि उनाव हाजिरा गायफैदोंमोन खोमा माइ गायफैदोंमोन आरो बिसोरो ओमफ्राय बिसोर सेरजों थांनानै जों सारा जाना फैगासिनो दंमोन ओमफ्राय बे रडआनो बेखौ बुदों आरो सानै हिनजावखौ आरो सासेयाथ' बाराथ' खुनि जायाखै इसां माने खुनिया सानैया सासेया थै ओंखारदोंआनो ओमफ्राय सासेया गोलैदों एसे बिहुस जादों आरो दै होलायनानैसो आथिंफ्राव आखाइफ्राव प्रदीपनावथ' दै जादों ओमफ्राय डाक्टारनाव खोन्थाहरबाय आरो एकदम ओरै जाबोदों ना खायलें खुलें जादों माने ओमफ्राय बे ट्रेक्टर दालाया बेलथायबाय बेलथायदों गाहा बारसोमबाय आरो जेबो जादिया गाहा दे होमबा गोजोननाय थाबाय जाथारसिगोन बास बरिया जाबाय बरिया नारखोनो हाबाय दा नै बे ट्रेक्टरजोंनो गावनि ट्रेक्टरजोंनो बोखोबाय बेजोंनो लागिबाखौ बे एसे आरो बेथिं लोंदों खोमालै बे सिमेन्ट आरो बाला एसे नस्थ' जाबाय आरो जेबो जायाखै मानसिफ्रा जेबो जायासै जोखोम मोनाखै एसे सानै हारसा बिसोर माइ गायनो फैग्राफोर बेयो एसे नांलिन जानानै एसे जोखोम जादों आरो जेबो जायाखै होनबाबो सिरियास जायाखै जेने थेने मानसिफोर एसे माबानानै नारखोफानानै जाबाय नारखोनो हाबाय ओमफ्राय दायो लांसिगोन मेन लामायाव जादों नै जोंना आबैया दा मा बुंदों माब्रै बिसोर माने खाथियाव नुदों नालाय बिसोरो मिथिखानाय बिसोर मिथिदों आरो बेखौ खिथाबाय दा आंबो एसे उनाव सफैदों आं मिथियाखैमोन ओंखायनो आं आबैनाव सोंबाय दा आबैया खिथाबाय आरो ना रायजोफोरा बेयाव मिथिना हाबाय आं भिडिअखौ बे जों गामियाव जानायखाय आं मोनसे ब्लग बानायबाय बेयावनो लोगोफोरा नायदोंबा लाइक खालामना होदो दे होमबा थेंक इउ सो माच लोगोफोर